खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एफिडिसिएलनि मावफारि इउटुबार भास्कर दत्तखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। अनलाइन ट्रेडिंनि मोस्ट वान्टेड सुमि आरो तार्किकआ पुलिसनि जिआव। एडिआरइ आनजादाव नकल खालामोब्ला 3 निफ्राय 10 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो 1 लाखनिफ्राय 10 कौटि रांसिम जुरिमाना। माइनाव ब्रह्मखौ गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय हमबाय। बिश्वनाथ जिल्ला एबसुआ गामि गामि साइकेल रेली खालामदों। डिब्रुगड़आव थरनै ग्रेनेड बोखांनो मोन्दों। डिजिपिआ हिंसायारि थासारि सोमजिनायनि सन्देह खालामदों। आलफा उदाङा नलबारि फरायसालिखौ सानथामनि थाखाय बन्द खालामनो बिथोन होदों। गसाइगावआव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अरूप कुमार देनि हेंथायै आख्रासुनि खौरांगिरि मेल। एसटिएफआ 2 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामदों। सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालियाव आज्रा मोननाय गोरायुंजों लोगोसे 2 फोरोंगिरिखौ बिदाय होनाय हाबाफारि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसामनि मुंदांखा इउटुबार भास्कर दत्तखौ साख्रिनिफ्राय होखारबाय। रायजोनाङै सोमावग्लुंनाय अनलाइन ट्रेडिंनि जोहै रां लुथिनायाव मुं सिखांनायनि उनावनो भास्कर दत्तखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जादों। इउटुबार भास्कर दत्तआ आसाम सोरखारनि आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कर्परेशन लिमिटेड सुंदयै एफिडिसिएलआव साख्रि मावोमोन। नाथाय स्वप्ननील दासजों लोगोसे अनलाइन ट्रेडिंनि मुङाव थगायनायाव भास्कर दत्तनि मुङाबो सिखांदों। स्वप्ननील दासनि ट्रेडिंनि बागै भिडिअ बानायनानै ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन भास्कर दत्तआ। बेल' नङा, स्वप्ननीलजों थगायजानाय आशराफुल हक मुंनि सुबुङा थानायाव एजाहार होनायखौ बोखांना लाफिननो आरो केसखौ बोखांना लाफिनाबा जिउ जोबनायनिबो हुमखि हरदोंमोन भास्कर दत्तआ। बेनि उनावनो आशराफुल हकआ भास्कर दत्तनि हेंथायै हाथिगाव थानायाव एजाहार होयो आरो बे एजाहारनि उनावनो भास्कर दत्तखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। जोबनायाव एसटिएफनि जेआव नांबाय रायजोनाङै सोमावग्लुंनाय अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि मस्ट वान्टेड सुमि बरा आरो बिनि फिसाय तार्किक बरा। डिआइजि पार्थसारथि महन्तनि दैदेननायाव डिब्रुगड़निफ्राय एरेस्ट खालामबाय 10 सान थाखुमाना थानाय बिसि फिसाय सुमि बरा आरो तार्किकखौ। बे बाथ्राखौ डिजिपि सिंआ गांसे सावगारिजों लोगोसे ससियेल मिडियायाव फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला सुमि बराखौ डिब्रुगड़ आइजो पुलिस आउटपस्टआव आरो तार्किकखौ डिब्रुगड़ सदर थानायाव लाखिनाय जादों। बबेखानि बिसोर सानैखौबो आलादा आलादायै जेरा खालामगोन होननानैबो मिथिनो हादों। दिनै फुङाव सुमि बराखौ अनलाइन ट्रेडिंनि सायाव जेरा खालामनो थाखाय डिब्रुगड़ थानायाव लाबोनाय जायो। मख'नो गोनांदि अनलाइन ट्रेडिं केलेंकारियाव बिशाल फुकनजों लोगोसे मुं सिखारनायनि उनावनो थांनाय 10 साननिफ्रायनो खारखोमानानै दंमोन सुमि आरो तार्किकआ। रायजोनाङै सोमावग्लुंनाय बे केलेंकारियाव सोराङाव फैनायनि उनाव पुलिस आरो एसटिएफआ सुमि आरो तार्किकखौ गोख्रों संदानदोंमोनब्लाबो नागिरना दिहुननो हायाखैमोन। जाउनाव पुलिसआ सुमि आरो तार्किकखौ मस्ट वान्टेड फोसावदोंमोन। बेनि उनावनो मैया बुधबारखालि सुमि बराया ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे भिडिअ फोसावनानै आखाइ दैखांनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा फैगौ 15 सेप्तेम्बर खालि गेदेर थिसनथाइनि सायख' आनजाद आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम एबा एडिआरइ 2.0 खुंगोन। सेबानि बानजायनायाव गोख्रों आयेन आरो खान्थिनि गेजेरजों खुंगोन एडिआरइ आनजाद। बे आयेन बायदियै सोरबा बिजाथिया आनजादनि नेमखान्थिखौ सिफायोब्ला आरो ससियेल मिडिया सोंथि बिलाइखौ लिक एबा भाइरेल खालामोब्ला गोख्रों साजा मोनगोन। बिजाथिया 3 बोसोरनिफ्राय लानानै 10 बोसोरसिम जोबथेसालिनि साजाजों लोगोसे 1 लाखनिफ्राय 10 कौटि रांसिम जुरिमाना होनांगोन। बेनि अनगायैबो बै बिजाथिया जिउआव आरो जायखिजाया सोरखारि साख्रिखौनो मोननाय नङा। थोंजोङै बुंनो थाङोब्ला सायख' आनजादनि नेमखान्थि सिफायग्रा बिजाथिया
गोख्रों साजा सैनांनायजों लोगोसे राङारि जुरिमाना आरो ब्लेकलिस्ट खालामजागोन। मख'नो गोनांदि बे खेबाव पुलिस बिफाना ससियेल मिडियानि सायाव गोख्रों नोजोर लाखिदों। बेनि गेजेरावनो साननैसो सिगां ससियेल मिडियायाव नकल सोंथि बिलाइ फोसावनाय सुरज जामाल मुंनि सासे सुबुंखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों। रिपर्ट बायदिब्ला फैगौ रबिबारखालि खुंजानो गोनां थामथि थाखोनि 3,127 मासिनि थाखाय 11,23,204 सा बिजाथिफोरा सायख' आनजादाव जिरायगोन। बेनि थाखाय रायजोनाङै मोन 2,305 आनजाद मिरुफोर फसंनाय जादों। आनजाद खुंनो गोनां जिल्लाफोराव फुंनिफ्रायनो बास गारि सिबिथायनि राहा खालामना होनो जिल्ला बेंगिरिफोरखौ बिथोन हरदों। बेनि अनगायैबो सायख' आनजादनि सानथामाव रायजोआव गं 12 जर'खा रेलगारिनि सिबिथाय होगोन। रबिबारखालि सानाव गासैबो सप्तायारि बाजारफोरखौ बन्द खालामनो बिथोन होदों। बाउन्डारि वाल गैयि आनजाद मिरुफोराव थिंनि बेरा खानाय जादों। सीसीटीवी गैयि मिरुफोराव भिडिअग्राफि खालामनाय जागोन। बबेखानि बिजाथिफोरा कलम, पेन्सिल, एसे बिबांनि रां, एटीएम कार्डनि अनगायैबो गुबुन जेबोखौनो आनजाद मिरु सिङाव सोनो मोननाय नङा होननानैबो रोखायै फोसावनाय जादों। बाक्सा जिल्लायाव अनलाइन ट्रेडिंनि मुङाव 100 कौटि रां लुथिनाय माइनाव ब्रह्मखौ हमनो हाबाय। दिनै फुङाव गुवाहाटी बिरखं गाथोननिफ्राय एरेस्ट खालामदों माइनाव ब्रह्मखौ। बरजार थानानि असि सन्जीब हेन्डिकनि दैदेननायाव सिग्रोमनानै माइनाव ब्रह्मखौ हमनो हादों। मख'नो गोनांदि बिशाल फुकन, सुमि बरा, थार्किक बरा आरो स्वप्निल दासमोनहा अनलाइन ट्रेडिंनि मुङाव रोजा रोजा कौटि रां लुथिनाया रायजोनाङै सोमावग्लुंनाय समावनो बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुरावबो माइनाव ब्रह्म मुंनि आइजोआ अनलाइन ट्रेडिंनि मुङाव खमैबो 100 कौटि रां लुथिनाय जाथाया सोराङाव फैदों। बे लुथिनाय जाथाया सोराङाव फैनायनि उननिफ्रायनो माइनाव ब्रह्मआ खारखुमानानै दङमोन। पुलिस बिफाना गोख्रों संदांनायनि उनावबो नागिरनानै दिहुननो हायाखैमोन। बेनि गेजेरावनो दिनै फुङाव माइनाव ब्रह्मखौ गुवाहाटीनि बिरखं गाथोननिफ्राय एरेस्ट खालामनो हाबाय होननानै खौरां मोन्दों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुनगोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै मैया बुधबारखालि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सानजा गहपुर आन्सलिक एबसुनि जथाइ बानजायनायाव सुबुं सांग्रांथियारि साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव बेखेवगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे सुबुं सांग्रांथियारि साइकेल हानजा सुरनायनि गाहाय आरो गुबै थांखिफोरानो जादोंमोन फारियै गोग्गो सोलोंथाइजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय, जौ, जुवा आरो ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानाय, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालाम, सांग्रांथि गैयै गारि मटर सालायनायनिफ्राय जानगाराव था, दायना दायनि एबा खोमसि फोथायनायखौ फोसाबनाय, हिन्जावफोरखौ आथोनारि नाख्रेबनायनिफ्राय रैखा खालाम, फुजा मेलायाव खेला होनाय, फेग्रा बेसाद फाननायखौ बन्द खालामनाय बायदियानो गाहायमोन। जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायजेननाय सुबुं सांग्रांथियारि साइकेल हानजा सुरनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लायो फारियै नेहाथारि बिरदाव बर', निजोम बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, मिरु एबसुनि बारग' लोगो आफादगिरि सुनिलाल बसुमतारी, बारग' सामलायथ' आफादगिरि बिपिन गयारी, बिश्वनाथ जिल्ला एबसुनि आफादगिरि संगल गयारी आरो मावथि बिबानगिरि आरो सानजा गहपुर दखरा एबसुनि मावथि बिबानगिरिमोनजों लोगोसेनो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। गोख्रोङै संदाननायनि गेजेरजों बृहस्पतिबार फुंनि समाव आसाम पुलिस आरो सीआरपीएफ हानजाया डिब्रुगढ़ जिल्लायाव थरनै ग्रेनेड बोखांनो मोननाय जाथाया सोराङाव फैदों। डीजीपी सिंहआ खरसा आसामाव हिंसानि मोनसे थासारि सोमजिनो हागौनि सन्देह खालामदों। लोगोसेनो टुइटारनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला एसपीजों दैदेनजानाय मोनसे आसाम पुलिस आरो 171 बेटेलियन सीआरपीएफ हानजाया कटकटी जयन्तीयनि गाव ओनसोलनि साखाथियाव गोख्रोङै अपारेसन खालामनायाव फुंनि 2 रिंगासो समाव फांसे फाख्रि बिफांनि सिङाव दोनखुमानाय थरनै ग्रेनेडखौ बोखांनो मोननाय जादोंमोन।
बबेखानि बैफोर ग्रेनेडफोरखौ जब्द खालामनो आरो आयेननि गेजेरजों नायबिजिरनो थिरांथा लानाय जायो। नलबारि जिल्लानि लखपुर ओनसोलाव थानाय गंसे केन्दुबारि गुदि फरायसालियाव आलफा उदांनि सोद्रोमाफोरा बुधबारखालि सासे सिनाय मोनै सुबुंनि आखायाव गांसे लाइजाम हरनानै सानथामनि थाखाय बन्द खालामनो गोख्रोङै बिथोन होनाय जाथाया फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि फारसे जिंगासिनो गोनां थासारि सोमजिखांहोनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनां दि बे लाइजामखौ आलफा उदांनि सा 50 मावथि सोद्रोमाफोरा लोगो नांनानै सावरायखांनायनि उनावसो बन्द खालामनो थिरांथा लानाय जादों होननानै फोरमायथिदों। नाथाय बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। लोगोसेनो बेनि उनाव सोरनि आखाइ दंमारो बेखौबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बबेखानि माखासे दुथां सुबुंफोरा गावखौनो माखासे बोसोरनिफ्रायनो आलफा उदांनि सोद्रोमा होननानै लाइजाम हरनानै सुबुंफोरनिफ्राय रां दाबिनाय बायदि थासारिया दासान्दि सोलिगासिनो दङ। थांनाय उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आलफा उदांनि सोद्रोमाफोरा रायजोनि दाब दाब जायगाफोराव बमा दोननानै बेफ्रुहोनो हुमखि होनायनि उनाव खौरां हरनानै माखासे बमा बोखांनो मोननाय जाथाय लोगोसेनो दासिमबो बेफ्रुनायनिफ्राय होबथानो थाखाय संदानगासिनो थानाय थासारिफ्रा सोलिगासिनो थानायखौ मिथिनो मोनदों। आक्रासुनि मिरु नेहाथारि सुनतर रायआ दिनै गसाइगाव श्रीरामपुराव थानाय ओनसोलारि मावख'आव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देनि हेंथायै गोख्रों राहा लानो गिबि मन्थ्रिखौ खावलायदों। आक्रासुआ बिटिसि सोरखारजों लोगोसे रायजो सोरखारखौ बिनि सायाव नायबिजिरनो आरो नांगौबादि राहा लानो दाबि खालामो। ड्राग्सनि हेंथायै अपारेशन खालामनायाव एसटिएफ हानजाया कामरुप जिल्लायाव खमैबो 2 कौटि रांनि ड्राग्सफोरखौ जब्द खालामनो मोननाय जायो। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय एएसपि कल्याण पाठकआ मजली आरो रानी ओनसोलाव बे अपारेशनखौ खालामनायनि जाहोनाव 3 सुबुंफोरखौ ग्रेप्तार खालामनो मोननाय जायो। ग्रेप्तार खालामजानाय 3 सुबुंफोरखौ हाबिबुर आली आरो रेकेबुल आली लोगोसे नसिबुर आलीखौ तारापुर ओनसोलाव हमनो मोन्दों होननानै सिनायथिनो हादों। बेनि अनगायैबो एसटिएफ हानजाया गरटुक बेंखनि सिङाव थानाय बेतकुसि ओनसोलाव गुबुन मोनसे अपारेशन खालामनायाव सासे आइजो ड्राग्स फालांगिरिखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। ग्रेप्तार खालामजानाय आइजोखौ नीलामती बर' 42 बोसोर होनानै सिनायथि होदों। लोगोसे बेनिफ्राय 29.6 ग्रामनि गासै गं 21 हेर'इननि फिसा फिसा थेमाफोर, गंसे मबाइल फन आरो नोगोद 7,235 रां जब्द खालामनाय जादों। सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालिनि बावैसो आजिरा मोननाय गोरायुं तपेश्वर बसुमतारी, आयदा फोरोंगिरि गीता चौधुरी, लोगो फोरोंगिरि भगवान भाटगिरिखौ दिनै फरायसालिनि बिबानगिरि, फोरोंगिरि, मावफारिया आरो फरायसुला फरायसुलिफोरा नेम बायदियै बिदाय होयो। बे थांखिजों सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालिनि लेङाइ गोरायुं केनेडी रामसियारिनि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय बिदाय होनाय मेलाव फरायसालिनिफ्राय गोदानै आजिरा मोननाय गोरायुं तपेश्वर बसुमतारी, आयदा फोरोंगिरि गीता चौधुरी आरो लोगो फोरोंगिरि भगवान भाटगिरिखौ आगर फालि, आर'नाइ, बिबारनि मुथा, काहानि, सराय, गीता, जाफि, सि बायदिजों मान बावनाय जायो। सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि भनिधर बसुमतारी आरो कान्तेश्वर बसुमतारीया सामलायनाय बिदाय होनाय मेलाव आजिरा मोननाय गोरायुं तपेश्वर बसुमतारी, आयदा फोरोंगिरि गीता चौधुरी आरो लोगो फोरोंगिरि भगवान भाटगिरिया बिबुंथि होनानै फोरोंगिरिनि गोसोखांथिखौ फोरमायो। फरायसालिनि बारग' गोरायुं अमर कुमार नार्जारी, आथिखालनि फोरोंगिरि भनिधर बसुमतारी, साहिदुर रहमान, फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि खालेन कुमार नार्जारीया बिदाय समनि साबायखर बावनाय बिबुंथि लाखियो। मेलाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सचिन स्वर्गियारी, सालबारि जौसिन गेजेरारि फरायसालिनिनो आजिरा मोननाय फोरोंगिरि प्रदीप कुमार दास, आब्दुल हाइजों लोगोसे गोबां सुबुंफोरा आलासि महरै बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।